दिनैनि हरनि आइटेमा नै मा जोगोनार बिजौ बेले फाथो बेनिफ्राय दङ ओरैजाय नै मुदुफुल गोमोन ओरै सबाय बिमा सब न'नि बारिनिफ्राय खानानै लाबोदों दय बारिखौसो देखायनाय जायासै ना बावनानै थाबाय नै बे थाइनैखौ बाथोन जानांगौ ओरैजाय जोगोनार बिजौ दङ सबाय बिमा फाथो ओमफ्राय नै थास' बिसं थास' बिथराय ओरैजाय दङ नै थालिर फस्ला बेखौबो जागोन दिनै बेखौ माजों जागोन थालिर फस्लाखौ हा बेदर दाखालि अमाजों जाबाय दिनै दाउजों नै मा जानो दिनै अर्गानिक सानफ्रामबो बयलार बेदर अमा बेदर जाबाय थानो बाबाय बेखायनो थास' बिथराय नै गोसोम ओरैजाय फाथो गोरलै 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 जोगोनार बिजौ सबाय बिमायाबो न'निनो बारिनि मुदुफुला एसे नांबावगौ खोमालै मोननो ना ओइ अस्कार ओइ खालि उन्दुनाय बारियाव थांनानै मेंबाय दिनै बेखौनो जानोसै आरो नैबे थाइनैल' जेने थेने बानलुबो खादोंमोनथ' बानलुखौ आइया होदोंथाय न'नि बानलु नै बेबो न'निनो घर का मिर्ची हरा मिर्ची लाल मिर्ची बे हरा मिर्ची अर्गानिक जानांगौलै अर्गानिक जानांगौ बाजारफ्राव मैगंफ्रा बोरैबा जाजोब्बाय ना अस्कार अर्गानिक जानांगौ ना ओइ अर्गानिक जानांगौ ना हा दोनावलाय अर्गानिक अस्कार हा खना जोंना हलाय साला बेखौ जानो लुबैदों बेखौनो दोनफै नागिरगासिनो बियो बेखौ मोनैनिबोरा ओइ बेखौ जाया ओंखाम ओंख्रि जानांगौ जोंहा लकेल दाउजों लकेल दाउ लायनोसै मासे फिसासानो आधा केजि जानाय बरिया माजों जागोन बेखौ बयल माखौ माबा जोगोनार बिजौजों नैजों बयल सबाय बिमाजों जोगोनार बिजौजों बयल ओमफ्राय फाथोआ एवनाय ओमफ्राय बे थास' बिसङा बे थास' बिथराया ना गोरानजों ओमफ्राय बे फस्लाया दाउजों आदसा फाथोखौलाय फाथोखौ ओरैनो जायोमोनसो फाथोखौ एवनोसै ओमफ्राय बेखौ आलुजों बयल बाथोन बरिया बानलुखौ सावनांगोन नै बेजों सावनांगोन बेखौ मासा थोरसिनि ओंखाम जानांगोन नों जागोन ब्रा नै सानसेयावनो बेबायदि मैगं जायो फाग्लासो जागोनलै मारै जानांगौ बेजों नै 1 2 3 4 5 6 7टा आइटेम आरो दाउजों 8टा जासिगोन खिन्थु दाउजों 8टा थैगोनलै बिदि जानांगौबा सोर मा बेसेबां सानसेयाव बेसेबां जायो कमेन्टआव खोन्थाहर दे रायजोफोर जोंनाथ' नै 7टा जाबाय आइटेमानो आरो दा माबा माबि ओंखारबावगोनसोदां खिजानि बुंनो हाथ'ला बेखौ नै अनेक बेफोरखौ जानांगौ अर्गानिक बेथ' फुल अफ आयरन नै बे आयरन सब दासो फ्रेस न'नि बारिनिफ्राय खाना लाबोनाय बिदिब्ला टाटा बाय बाय see you tomorrow जानोबा फै सोरबा लुगैदोंबा दे